Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel गोदान साख्रि बेनो जाबाय Women and Child Development आन्दाराव एबा WCD होनना बुङो आसाम स्टेटआव साख्रि जागोन दा बिनि सेलारिया 14,000 निफ्राय 70,000 per month मोननो हागोन दा गोबाव खालामा लोगोफोर जों नायगोन official notification दा जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा गोबाव खालामला जों नायनोसै official notification दा लोगोफोर हानायसेबां शेयार खालाम जाहाथे जायफ्रा क्राइटेरिया गोरोबो नोंथांमोना बे पोस्टआव साख्रि मोननो हागोन रेगुलार पोस्टआव साख्रि मावनो हागोन नोंथांमोना बे Women and Child Development आन्दाराव दा लोगोफोर गोबाव खालामा जों फैबाय official वेबसाइटआव आरो official वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना नटिफिकेशन नायनो हागोन बेयावनो लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव बेनिफ्राय नोंथांमोनाहाय बे पोस्टआव माबायदि सिलेक्शन खालामगोन जों नायनोसै फैदो गोबाव खालामा दा जोङो official नटिस नायनोबा बे पिडिएफआव क्लिक खालामबानो नोंथांमोनाहाय मोननो हागोन दा बे जाबाय जोंहा official notification Women and Child Development आन्दाराव नोंथांमोना साख्रि मावनो हागोन आरो बे पोस्टआ जाहैबाय नोंथांमोना Statistical Assistant दङ 33 भेकेन्सिस दङ नाथाय बारायनोबो हागौ एन्ड बेनिफ्राय साख्रि मोनोबा नोंथांमोना मा जागोननो बेनो जाबाय ICDS प्रजेक्टआव नोंथांमोना साख्रि मावहैनांगोन रेगुलार पोस्ट हिसाबै कन्ट्रेक्ट नङा रेगुलार हिसाबै साख्रि मोनगोन बे एसिस्टेन्ट पोस्टआव स' बेनिफ्राय नोंथांमोननि क्राइटेरियाखौ जों नायसै जे बे पोस्टआव नोंथाङा जुदि अनलाइन खालामनो सानदोंबा नोंथांनि फरायनाया जानांगोन डिग्री पास एनि डिग्री पास नोंथांमोना खालामनांगोन पार्सेन्ट नाङा नाथाय साबजेक्ट थानांगोन अके थ' साबजेक्ट थानांगोन बेनो जाबाय नोंथांमोना इक'नमिक्स स्टेटिस्टिक्स नङाबा मेथ्स थानांगोन मोनथामनि गेजेराव बे आर्ट्स साइन्स कमार्सनिफ्राय नोंथांमोना साबजेक्ट थाथारनांगोन जुदि साबजेक्ट गैयाबा नोंथांमोना बे पोस्टआव इलिजिबल जानाय नङा स' बेखायनो नोंथांमोना साबजेक्टआ थाथारनांगोन बेनिफ्राय गाहायाव नोंथांमोना डिप्ल'मा थानांगोन कम्पिउटारावहाय जुदि दङबा मोजां आरो गैयाबाबो हागोन जुदि दङबा प्रिफारेन्सआ बारा होनना बुंदों एसटिपिआव 3 दङ बेनिफ्राय आनरिजार्भ दङ बेनिफ्राय टटेल 33 दङ देन बेनिफ्राय स्केल फिखौ नायोबाथ' मिथिखाबाय 14,000 निफ्राय जागायनानै 70,000 पर मान्थ प्लास ग्रेड फि दङ नोंथांमोना 7,400 मोनदेरबावगोन पर मान्थ बैसोआ मिनिमाम 21 इयार्स नाथाय नोंथांमोना गाहायसिनबा हानाय नंला आरो गोजौसिना जाबाय 40 इयार्स जेनेरेलाव नाथाय जोंनि एसटिपिआवहाय जोंना लागोन 45 इयार्ससिम आरो बैसोखौ काउन्ट खालामगोन जानुवारि 1 निफ्राय लानानै 2024 निफ्राय नोंनि बैसोआ 21 निफ्राय 45 नि गेजेराव थानांगोन एन्ड बेनिफ्राय बेयाव एप्लिकेसन फिस नाङा गोसोबादि एप्लाइ खालामनो हागोन थाइसेबो पेमेन्ट दाननाङा एन्ड बेनिफ्राय बेयाव सेलेक्सन प्रसेस होनोबा नोंथांमोनखौ ओरैबायदि लागोन आरो लोगोसे एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ थाथारनांगोन होनना बुंदों डकुमेन्ट्सआ गासैबो रेडि जानानै 10 फार्स्टनिफ्राय डिग्री फार्स्टसिम लास्ट डेटआ 24 फेब्रुवारिसिम नोंथांमोनाहाय खालामनो हागोन अनलाइनखौहाय आरो बिनि सेलेक्सन प्रसेसआ फार्स्टआव एग्जाम लागोन नोंथांमोनखौहाय रिटेन एग्जाम लागोन आरो बे एग्जामनि डिटेल्सआ एडमिटआव थागोन आरो जेब्ला फैया नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन स' बिनिफ्राय एग्जामा 200 मार्क्सनि टटेल जागोन अके जों बेखौ दानिया नायनोसै दा एग्जामा नोंथांमोननिया जेनेरेल एवारनेसआव दङ 175 नि कम्पिउटार स्किल टेस्ट दङ 25 नि गासै टटेल 200 1:4 रेशिअ लांगोन नोंथांमोनखौहाय आरो लोगोसे जुदि लास्टसिम थाङोबा नोंथांमोनखौहाय अरेल टेस्ट लानाय जागोन दा बेनोमोन सेलेक्सन प्रसेस WCD नि जायफ्रा गोरोबबाय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामदो सोलिगासिनो दङ